আইটি টেষ্ট যেটো ডাৰ্মাট'গ্লিফিক মাল্টিপল ইণ্টেলিজেণ্ট টেষ্ট যোৱা পৰহি আমি বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটি কোকৰাঝাৰ ইউনিভাৰ্চিটি কৰিলোঁ। ইয়াৰ পিছতে আমি আজি হাজিৰ হৈছোঁ কোকৰাঝাৰ কমাৰ্চ কলেজত। আজি যে বড়োলেণ্ডত যে শান্তিৰ বাতাবৰণ সৃষ্টি হৈছে, আমি ৰাতি 12টালৈ যেতিয়া তেতিয়া ঘূৰিব পাৰোঁ আৰু আজি আমি স্বতঃস্ফূৰ্তভাৱে DMIT টেষ্ট কৰাৰ কাৰণে কোনো বাধাই পোৱা নাই। গতিকে এই টেষ্ট কৰাৰ পিছত ল'ৰা ছোৱালীৰ ভৱিষ্যত কি হ'ব, ইয়াৰ বাইবাত যি কোৱালিটি আছে সেইটো ধৰা পৰিব। আমাৰ এতিয়ালৈ গোটেই BTCৰ প্ৰায় 4 লাখ চেম্পুল আমি কালেকশ্যন কৰিলোঁ। ইতিমধ্যে 3.5 লাখৰ ৰিপৰ্ট আমি পাইছোঁ। তো বাকী চলি আছে, গতিকে এইটো অকণমান সময় লাগিব। ইতিমধ্যে আমাক ইলেকশ্যন কমিশ্যনে পাৰ্মিশ্যন দিছে DMIT টেষ্ট কৰাৰ কাৰণে। প্ৰথম আমি কনষ্টিটুৱেঞ্চি ৱাইজ কৰিলোঁ, ইয়াৰ পিছত আমি ইনষ্টিটিউশ্যন ৱাইজ আমি গোটেই কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্টৰ যিমান অনুষ্ঠান আছে আমি এটাও বাদ নিদিওঁ। আমি যোৱা পৰহি অৱশ্যে এটা ভুলতে আমি কৈছিলোঁ যে মেডিকেল আৰু ইঞ্জিনিয়াৰিঙত যাম, তেওঁলোকৰ প্ৰফেশ্যনটো অলৰেডি হৈছে, গতিকে তাত আমি নাযাওঁ। আমি কলেজ স্কুল এইবিলাকতহে যাম। গতিকে এই আঁচনিটো আমাৰ BTC চৰকাৰে উদ্ভাৱন কৰিছে, যিটো ভাৰতবৰ্ষত ক'তো হোৱা নাছিল এই DMIT টেষ্ট। আৰু বিশেষকৈ আমি BTC চৰকাৰক আমি ধন্যবাদ জনাইছোঁ। কিয়? কাৰণ এইটো টোটেলি ফ্ৰী, ইয়াত কোনো ধৰণৰ পইচা দিব নালাগে। এইটো যদি আপুনি প্ৰাইভেটলি কৰিব যায় তেতিয়াহ'লে 4-5 হাজাৰ পাৰ ষ্টুডেণ্টৰ দৰকাৰ হয়, কিন্তু যিখিনি আমাক BTC চৰকাৰে ফ্ৰী কৰি দিছে, গতিকে আমি অত্যন্ত আনন্দিত। আৰু বিশেষকৈ আমাৰ BTC অঞ্চলত যিবোৰ ল'ৰা ছোৱালী আছে বিল' পভাৰ্টি লাইনে মেক্সিমাম, গতিকে তেওঁলোকৰ কাৰণে কোনো পইচা দিব লগা হোৱা নাই। গতিকে এই BTC চৰকাৰৰ এই পদক্ষেপ সঁচাকৈ প্ৰশংসনীয়। আৰু লগে লগে ইয়াৰ লগে লগে আমাৰ ইতিমধ্যে আমি ইলেকশ্যন কমিশ্যনৰ পৰা পাৰ্মিশ্যন পাইছোঁৱেই যে দাহাল আঁচনি যিটো 5 লাখ টকীয়া ইঞ্চুৰেঞ্চ আমি এইটো প্ৰভাইড কৰিম, কাৰণ এইটো আগৰ পৰাই চলি আছিলে। গতিকে আমি আশা কৰোঁ এই দুটা প্ৰজেক্টেই আমি ইমপ্লিমেণ্ট কৰিব পাৰিম, কাৰণ DMIT টেষ্টত আমাৰ প্ৰায় 7,39,103 ষ্টুডেণ্ট আছে। গতিকে এইটো আমি ইলেকশ্যনৰ আগত যে শেষ কৰিম এইটো সম্ভৱেই নহয়। গতিকে আমাৰ এইটো কনষ্টেণ্ট প্ৰচেছ চলি থাকিব, যিহেতু চৰকাৰে আমাক অনুমতি দিছে। তাৰোপৰি আমি ভাবোঁ যিটো ডিগ্ৰীত আমাৰ ইঞ্চুৰেঞ্চ দাহাল ইঞ্চুৰেঞ্চ যিটো, এইটো প্ৰায় 54,000, কিন্তু আমি ফেচ কৰিছোঁ। ফাৰ্ষ্ট ফেজত আমি 34,000 না 36,000 আমি প্ৰভাইড কৰিম। আমাৰ গোটেই BTC এৰিয়াৰ ইউনিভাৰ্চিটি প্লাছ কলেজৰ ডিগ্ৰীত পঢ়ি থকা ষ্টুডেণ্টছে উপকৃত হ'ব, লগতে গাৰ্জিয়ানবিলাকো উপকৃত হ'ব। গতিকে আমাৰ ইলেকশ্যন ওচৰ আহিছে, কোড অফ কণ্ডাক্ট চলিছে, গতিকে আমি কোনো ধৰণৰ ৰাজনৈতিক কথা ক'ব নোৱাৰোঁ, যিহেতু আমি চৰকাৰী মানুহ। গতিকে আজি এই যে বড়োলেণ্ডত যে শান্তি হৈছে, গতিকে আমি বিনম্ৰভাৱে ডাঙৰ ডাঙৰ নেতাবিলাকক আমি অনুৰোধ কৰিছোঁ যাতে কোনো ধৰণৰ বাধাত বিঘ্নিত হোৱা কোনো ধৰণৰ বক্তব্য নাৰাখে। আমি বিনম্ৰভাৱে অনুৰোধ জনাইছোঁ। আৰু আমাৰ ইয়াতে যি শান্তি প্ৰতিষ্ঠা হৈছে, শান্তি প্ৰতিষ্ঠাৰ কাৰণে আপোনালোকেও সহযোগিতা কৰক, কোনো ধৰণৰ বেয়া বক্তব্য নকৰে, সেইখিনি হৈছে আবেদন। ইয়াৰ উপৰি আমাৰ অহা অক্টোবৰ মাহত আমাৰ এই অঞ্চলখন BTC অঞ্চলখন যিখিনি আমি বিশ্বস্ত সূত্ৰে খবৰ পাইছোঁ স্পেচিয়েল ইকনমিক জ'ন হ'ব ধৰিছে। গতিকে আমি ভাৰতবৰ্ষৰ চৰকাৰক ধন্যবাদ জনাইছোঁ, অসম চৰকাৰক ধন্যবাদ জনাইছোঁ, কাৰণ যেতিয়াই স্পেচিয়েল ইকনমিক জ'ন হ'ব তেতিয়াই আমাৰ এই BTC অঞ্চলত থকা অজনজাতি মানুহখিনি কোনো ধৰণৰ টেক্স নালাগিব, বিৰাট উপকাৰ হ'ব, লগে লগে বেছি উপকৃত হ'ব বিজনেছ কমিউনিটিৰ। গতিকে মই আকৌ BTC চৰকাৰক ধন্যবাদ জনাই মই আজি এইখিনিতে শেষ কৰিলোঁ। আৰু बे क'क्राझार कमार्स कलेजाव जोङो दिनै दंफैयो। बे DMIT टेस्ट डार्माट'ग्लिफिक माल्टिपल इन्टेलिजेन्स टेस्ट होननाय बे जे गोनोखोआरि आदबजों दिहुननाय जे मोनसे जे टेस्ट, सासे गथ'नि बे फिंगारप्रिन्ट लानायनि गेजेरजों सासे गथ'नि जे मावनो हानाय फरायनो हानाय जे बिनि जे गोहो, बे गोहोखौ माने मोनसे एसेसमेन्ट खालायनायनि जे मोनसे जे गोनोखोआरि मोनसे आदब, बे आदबनि मा होनो हाबाफारि लानानै जों फैदों। आरो दिनै बेहाय थानाय जेसेबां 11 and 12 क्लासनि जे स्टुडेन्टफोर, बे स्टुडेन्टफोरखौ फ्राय खालायनाया टेस्ट खालायनाया जोब्बायानो। आरो बेबादिनो जोङो आरोबाव जोङो गुबुन गुबुन जे फरायसालिफ्राव जोङो थांनायनि जोंहा माने गासैबो जे प्रग्राम बे जागासिनो दङ। दिनै जोङो हयथ' बिनि उनाव गाबोन जोङो गुबुन मोनसे स्कुलाव, हायार सेकेन्डारि स्कुलाव जों थांगोन। दाखालि जोङो क'क्राझार गभ कलेजाव जों खालायखांबाय, बिनि उनाव जोङो बे
क'क्राझार डिस्ट्रिक्टआव जोङो नैबे कमार्स कलेजाव दिनै सफैबाय आरो दिनै जों बेनि गेजेरजों जों बेखौनो जों खालायनो सानदों जाहैबाय जे जोंनि जे बेसेन नाङै बेसेन होनाङा जासे जोंनि बे बिटिआर सरकारा जि मोनसे बे सोलोंथाइनि बेलायाव मोनसे मोजां मोनसे सोलायनाय आरो गुन गोनां खालायनायनि थाखाय जे मोनसे हाबाफारि लादों बे हाबाफारिया जोबोद माने बाख्नायथाव आरो बेजों जोङो जोंनि फैगौ समाव जोङो ओरैबायदि मोनसे सोलायनाय जों नुगोन जे जोंनि बे जुजिनांगौनि जे बे मुगायाव जुजिनो हानाय जों गथ'फोर जों दिहुननो हागोन जोंहा फोथायनाय दङ दा जोङो बेजोंनो जोङो जिहेथु जों जोंनि गथ'फोरखौ माने बबेथिङै बबे कर्सफोरखौ लानानै फरायोब्ला साबसिन माने जों फिथाइ मोननो हागोन बेखौ जोङो बे DMIT टेस्टनि जे रिपर्ट जे फैगासिनो दं रिपर्टआ जोंहा बे रिपर्टआ हयथ' माखासे जोङो प्रिन्ट जाखांबाय आरो जोङो माखासे आरो प्रिन्ट जाबावनांगौ दंखाय जों दाबो रानथ'वाखै जों एसे माखासे साननि उनावनो जों बेखौ रानसिगोन आरो बे रिपर्टखौ नायनानै जोंनि गार्जेनफ्रा जोंनि गथ' गथायफोरखौ माने बबे कर्सआव फोरोङोब्ला साबसिन जागोन बेखौ थिरां खालायनो हागोन आरो बेजों बेबादिनो जुदि सोलोंथाइखौ जुलि होनो हायोब्ला गावबा गावनि गथ' गथायफोरखौ फरायनो जोबोद मोनसे मुलाम्फा गोनां फिथाइ थायनो हाथावथाव मोनसे जों सोलोंथाइखौ मोननो हागोन थ' बेनिखायनो जोङो बेखौ बिराद मोनसे जिहेथु जोङो बिटिआर गभर्नमेन्टआ जोंनो बे बिबानखौ होनायलाय जोंबो माने मेङाजासे जोङो गासैबो बिटिआर ओनसोलाव जोङो फार्स्ट निफ्राय बे संकस दैमासिम जेसेबां जोंनि एरिया दङ जोंनि बिटिआरनि बे एरियाखौ लानानै जों गासै बेहाय थानाय 7 लाखनिबो बारा जे गथ' गथायफोर बिसोरनि गासैबो जे इयुन बिसोरनि जे गोहो बेफोरखौ जों नायनो थाखाय बे DMIT टेस्टखौ खालायजोबनो जों हाबाफारि लादों आरो जों दाहालागै फ्राय जोङो खावसेयानो जोङो खालायनो हाबाय जों फ्राय 3 लाखनिफ्राय 4 लाखसिमनि गेजेराव जों हयथ' दा खालायफुंनो हाबाय आरो जोङो सानफ्रामबो बेखौ कन्टिनिउसलि जोङो इलेक्सन फैबाबो जों थाथ'नाय नङा जिहेतु बियो मोनसे इलेक्सन रिलेटेड हाबाफारि नङा जोङो बेखौ बेनिखायनो DC बा इलेक्सन कमिशनारनिफ्रायबो बेखौ पारमिसन होखानाय जाबाय जे बेखौ कन्टिनिउस प्रसेसआव लांबाय थानो हागोन खालायबाय थानो हागोन थ' बेनिखायनो जोङो बे हाबाफारिखौ जोङो लाबाय थागोन जोङो गुबुन जोंनि प्राइभेट स्कुलफ्रावबो जोङो UN एकाडेमिफोर बादि बे स्कुलफ्रावबो जों थांगोन दा जोङो बेबादिनो जोबोद जोङो गोजोननाय मोन्दों बेफोरबायदि हाबाफारिखौ मावनानै आरो बेखौ जोङो बाख्नायनांगोन जोङो बिटिआर जायफ्रा सागान होनानै लाबोबाय बिथांमोना जे मोनसे गोजोन थासारि जोंनि बे बिटिआर ओनसोलाव लाबोबाय बिनि थाखाय जों बे गासै हाबाफारिफोरखौ जों लानो हादों दिनै आरो बे गोजोन थासारिखौ जाहाथे रावबो माने बेखौ आरोबाव गाज्रि खालायफिननो सोरबा सानदोंबा बेखौ जे जोंनि रायजो राजाफ्रा बुजायलायनानै जाहाथे बे थासारिखौ जोङो अरायबो लाखिनो हायो गोजोन थासारिखौ आरो गोजोन थासारि थायोब्ला जोङो फरायनायावबो जों दावगानो हागोन जों बे बोसोरबानि उनाव बोसोरबा समाव जोङो जेसेबां जोङो सोलोंथायाव दावगानो हादों जों हयथ' गुबुन बोसोरफोरनिफ्राय बिनि आगोलनि समफोरनिफ्राय जों बहुद गोजौआव दावगानो हाबाय जोंनि बे सोलोंथाइनि बेलायाव आरो बेनो जाबाय जों मोजां थासारि गोजोन थासारि मोननायनि थाखाय थ' बेनिखायनो गोजोन थासारिया जोंनो नांगौ दा बेनिखायनो बेखौ जोङो जोंनि रायजो राजाफ्रा बयबो गोरों गोरा साफ्रोमबो मानसिफ्रा माने जाहाथे बे इलेक्सननि गेजेरजों जे बे थासारिया जेन नस्थ' जाया बे बायलाङा गोमालाङा बेनिखायनो बेखौ बयबो नोजोर होनानै जों गोजोन थासारिखौ अरायनिबो थाखाय जों लाखिबाय थानो हायो बेखौ नोजोर होनानै जों अरायबो थानाया गाहाम आरो बेजों लोगोसेनो जोंहा मोनसे जे जोंहा जे बिथांखि दंबायो बिटिआरनिनो जे दाहाल बे बिथांखिया जाहैबाय 5 लाख थाखानि मोनसे हेल्थ इन्सुरेन्स जे डिग्री आरो मास्टार डिग्रियाव फरायनाय गथ'फोरनि थाखाय दा बेयो रेडि जागासिनो दङ आरो जोङो बेखौ हयथ' बे साननै सानथामसोनि उनाव जोङो हयथ' बेखौ बिनि सार्टिफिकेटखौ जों राननो हासिगोन बे प्रसेस जागासिनो दं मुम्बाइआव सार्टिफिकेट दिहुननो थाखाय थ' बेनिखायनो जों साफ्रोमबो बिनि गेजेरजों जोंनि गार्जियान आरो जोंनि जायफ्रा डिग्री आरो मास्टार डिग्रियाव फरायनाय गथ' फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय जोबोद मोनसे मुलाम्फा जागोन बिसोरनि गोब्राब लोमजानाय देहानि लोमजानायनि जे फाहामनायावबो हेफाजाब जागोन सोरबाबा एक्सिडेन्टफोर जानाय बेंगुरा जाना थानायफोरनि थाखायबो हेफाजाब जागोन आरो सोरबाबा बिनो एक्सिडेन्टफोर जानानै रुंसारि जाना थाङोब्ला बिनि थाखाय न'आव थालांनाय बिमा बिफाफोरनि थाखाय जोबोद मोनसे हेफाजाब जागोन दा बेनिखायनो बे हाबाफारिखौ जोङो मावफुंनो थाखायबो जोङो